3, 4, 5, 6, 7. Sari. Yeah. Kasih beki ke jatuh. Beki ke jatuh. Ini orang paling dalam sih. Itu iron lagar deh. Kalau itu makalana lagar terus sebenarnya. Wilandang nih, isip. Tunis kayak gini bibar tebel sedenglah keroba. Rabar nana pideng ada sendiri ini, Tunis kan? Tunis kah? Malang pideng? Rabar nana silai jeng ni. Boria. Wah, alam thar na? Tenge nama. Butterfly. Tu gitar lagi. Lanen nagira delay huzaya mansan. Jen togai tosi sesena habai foro. Beda dangsin pada gila kalabu. Terus bagi kasih kanan latar ya. Oi, Yunus kan? Ada nomor ada? Pip. Wow. Ya, ata nana ini. Ata. Ada barata. Dah mau mundur video tangannya, nana menakan nalai. Dini sombar dini golbang sudah last month. Sudah sebela sebelum series lana. Dah ini nana pun biar. Phone ada nggak serba? जों दा नाखांबाय राबार सिटखौ ने कनिष्का अबाव फैदों अबाव रबार नानो फैदों होनलाय रबार नानो फैदों फै लोगोफोर होनलाय लबारनि फैसाजों बाइक लाबायानो नै फैनाया मालाय पालसार 150 मोनजेनबाय एबार साखा खब्रै लाबोसिगोन बोसोरसेनि उनाव नोंथिं हामफिया सुगासिनो नै स्कुटि बायनो बेयाबो रबारनि फैसाजों जि खामानि मावफ्लाबाय थारो आंबो हाबाय थाबासो मोनगोन दा नै बिथिं लामबाय आरोना बरियानो फैसार बिलाइ नैथिंबो जाहांबाय बरियानो सुगासिनो हामफिया नै थोरसिखौ बासन सुदों रबार दोनग्रा आरो गाबोन फुङावनो सोरांबानो हाफैनांगौलाय जों दा राबार सिटखौ रुलार मेसिनाव नाखांबाय आरोना दायो न'आव थांनोसै नै बिथिं मैखुन बेरलायलायबाय एसे बेखौ ब्रासजों फुनानै सिमाव हाउसाव होफिनबावनांगोन आरो नैथिंबो लामगासिनो सान्दुङानो मोजां नङा नालाय तनिष्का बेखायनो फैनो मोनबासै आरोना अबाव थांनो नागिरदों तनिष्का नोङो हो अबाव
बै होननायनाव न'आव होन न'आव थांसै मा खुगायालाय मावबाय थाखो हो कनिष्का खुगाया मा मावबाय थाखो बुगिथार न'खे मा मोनजादों जेबो गैया होनलाय जेबो गैया